खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरबाय। दिनै 4 दिसेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, बायदि जेंना जेंसिनि गेजेरजों जुजिनांगोन। समा आनजाद नायगोन, गोसो हमथानानै सोलिनांगोन। वृष राशि, बिमाखौ दुखु होफ्लांनो हागौ। गोसो हमथानानै बाथ्रा बुङाब्ला उनदाहा खालामनांगोन। मिथुन राशि, जुलि जायै हौवाफोरनि थाखाय मोजां सान। लोखि हिन्जाव लोगो मोनगोन, गोजोन संसार दानो हागोन। कर्कट राशि, नखरनि गोजोन गोमालांगोन। बिमा बिफाया गाबखांगोन, गावनि सानस्रिखौ गोथार लाखिनांगोन। सिंह राशि, साना बायदि गाज्रि जाथायजों बुंफबनाय जानो हागौ। रांखावरि जोबस्रांगोन, सांग्रां थानांगोन। कन्या राशि, बायदि मोजां खाबु आखायाव फैगोन। गोसो होनानै हाबा मावोब्ला जाफुंसारनायखौ मोनगोन। तुला राशि, खहा गोनां सान। बेसेन गोसा मुवा बेसाद गोमानो हागौ। सांग्रां थायोब्ला खहानिफ्राय बारग'नो हागौ। वृश्चिक राशि, साना गोजोन जागोन। जिउनि लोगोखौ गावनो सायख'नानै लानो हागोन। बिमा बिफानि गनायथि मोनगोन। धनु राशि, साना गाहाम नङा। देहायाव हरखाब सानाय सुनाय नुजाथिनो हागौ। सांग्रांथियै थानांगोन। मकर राशि, सिमां मिजिंआ जाफुंसारगोन। गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बिमा बिफाखौ गोग्गा होनो हागोन। कुम्भ राशि, आखाइ गोलाव सुबुंनि अनसायनाय मोनगोन। जिउ खुंनायनि गोरलै राहा दानानै लानो हागोन। गोजोन सान। मीन राशि, दाय मावनानै हमजानो गिगोन। साना गिलुं गिलुङै बारगोन। मोनसेबो हाबा मावफुंनो हानाय नङा। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।